all the time, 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 all the time. मा जायगा मोनलाय आदा बियो? निज्लागुरि निज्लागुरि। ओमफ्राय बे पिकनिक स्पटनि नामा? मामोनलाय? निज्लागुरि इक' टुरिजिम। निज्लागुरि इक' टुरिजिम पार्क आरो बियो। खम जागोन। सोर सोर फैगोनलाय? गीताश्री ओमफ्राय जों आदा निपु ओमफ्राय पबित्र बिसोर साथाम आरोना। औ मिन्थिना लादो रायजोफोर माने गीताश्री फैगोननो ओमफ्राय निपु फैगोन फंबाय निपु ओमफ्राय बिनि उनाव सोर होनदोंमोनलाय र' गीताश्रीयाथ' बुंखाबाय औ रामसियारि बे फैगोन पबित्र फैगोन फुरा गोमसिजोबगोन आरो बे जायगायाव नायनाय बानायगासिनो दं फट' जनफोर ओमफ्राय हौरै बिराद मोजां।